मान बावनाय। बेनिफ्राय मधुमहन लाहारि सारखौबो फैसालिसिम फैनो खावलायदों। फुंखा महिलारि आफादगिरि। रायजोफ्रा एसे आखाइ खबना होयोबा मोजां जायो अननानै। औ, बेनिफ्राय नै सारनो, सारा जोंहा रेडिअ' बिथांनि माथोखौ जों खोनाबाय थायो। आरो बेनिफ्राय नै फुंखा महिलारि सारनोबो लाबोदों नैखि। आरो लोगोसेनो जोंहा जोंदाव बड'सा सार सानजाथिं दङ, बिथांनोबो बावनो थाखाय खावलायबाय। आरो लोगोसेनो सार बिथांमोनखौ आगोलनि जायगायाव जिरायफिननो थाखायबो जों खावलायफिनदों। गोजोननाय बावबाय सारनिसिम। जोङो जोबोर गोजोननाय मोनदों, बिथांमोना गुवाहाटीनिफ्राय जोबोर गोजाननिफ्राय फैनो हादों। आरो बिथांमोनजोंनो खाथि सोमोन्दो दंमोन गुवाहाटीयाव थानायाव बिथां फैलाव बसुमतारी बिथाङा। दा जोङो फारियै मान बावनो थाखाय जों खावलायदों महिनि रामसियारि मेमनो, बेनिफ्राय जुनु बसुमतारी बिथांखौ सिनायथि लानो खावलायदों। आंथ' सिनाय मोना। गोजोननाय थाबाय। बेनिफ्राय निरुपमा बसुमतारी मेदामनोबो जोङो गोजोननाय बावदों साफ्रोमनोबो। आरो लोगोसेनो बिथांमोनखौ आगोलनि जिरायनाय जायो। जों जोबोर गोजोनदों, बिथाङा जोबोर गोजाननिफ्राय फैदों। आरो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों मान बावनो मोननानै जोबोर गोजोननाय जोङो फोरमायबाय बिथांनिसिम। आरो बोर सारसिनो थाखाय जोङो खावलायदों बिथांखौ। आरो सारखौ जोङो नोंथांमोन नैबे बुब्लियाव मोनफैनाय फैलाव बसुमतारी साहाबुनि बे जायगायाव बयबो ज' जानाय रायजो राजा रायजो नोंथांनो आंखौ गोबावैनो बेयाव सफैनाय जाबाय। बेयाव सारियाव गासैबो बिथां गेदेमामोनखौबो लोगो मोनफैबाय। आंबो बेखौनो बुंनो नागिरदों, मनुषनि फैनाय थांनायखौ रावबो सुनानै लानो हाया। सोर बबे समाव थैलाङो, सोर माब्ला जोनोम जायो, बेखौ रावबो बुंथिनो हाया। दिनै जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै बे दुलाराय बुहुमखौ नागारनानै फैलाव बसुमतारीया रुंसारि जालांबाय। दिनै बिथाङा जोंनि बर' सुबुंनि थाखाय जिखिनि गोहोमा होलांबाय, बेखायखौ जोंनि जायखौ बुङो जोङो कालसार, बेयाव गावनि आखल आखुजों लोब्बा लाखिनानै जोबोरैनो बियो अर्केस्ट्रा खालामनानैब्लाबो सिनेमेटिक लाइनाव ओंखारनानै जोबोरैनो मुंदांखा गेदेरै जायाखैब्लाबो एंब्रा एंब्रा नाजानानै बिथाङा गांनै गांथामसो निजा बबियाखौ सिनेमा खालामलांबाय। आरो बिनिफ्राय।